आइला जामाइला ओइ बमरमा लोंदोब्रा लोंदो माखौ सानबाय थादों आं एसे टेनसनाव दंलै भाइमोन बापावै आं हिनजाव खारजानायानो टेनसनाव गैबावा नोंहालाय मानि टेनसनब्रा टेनसना बयनावबो थायो फारागा बेल' बयनिबो टेनसना बेलेग बेलेग जायो नोंहा हिनजाव खारजानायनि टेनसनबा आंहा न'खर सलायनायनि टेनसन बे सुवा थफिरामखौ आं बुंदोंना बिदिनो था हिनजाव खारदों मोजाङानो जादों होननानै न'खर संसार खुंबाथाय टेनसन जायोलै थफि भाइ नुबायना जोंनि टेनसना माबायदि बमब्रनि टेनसना माबायदि बेनिखायनो उदां उदां थाब बयजोंबो लाइन मारिलायबाय था देनां आं बोरायबा सोर फिसिगोन आंखौलाय नोंबा बोरायजासे थागोन ना थाया सोर नुदोंलै सोर नुदों जुदि बोरायजासे थाबायानो दे बिद्दा आश्रमफोराव थांदोब्रा बुद्धा बुद्धि आश्रमफोराव नोंनि बुद्धिखौ लाजायालै गावहा साला सात गाथोननि दै लोंनानै आंखौ बेबायदि गियान होदों ओइ नोंसोर सानैया नांलायलायगोनसो नामाब्रा नांलायलायनाङालै आं बिराद टेनसनाव दं अच्छा बार' थाइबानि लारु मा टेनसन जासोदोंब्रा बमब्र मा टेनसन जानोब्रा न'खर सलायनायालाय मा टेनसन जायो गासिबो फैसायानो आरो मानसिफोरा बुङोना फैसा थाखाजों मान मोना होननानै फैसा थाखायानो गासिबो जाजोबा होननानै जाय बिदि होनो ना बिदि होनग्राफोरखौ थाव सोबानांगौलै फैसा थाबासो नोङो लोगोबो मोनगोन फैसा थाबासो नोङो मानबो मोनगोन फैसा थाबासो नोंखौ सिबिगोन नोंखौ इसोर सानगोन जायफोरा बुङो फैसा थाखा थानानैलाय मा लाब जेराव खुसियानो गैया होननानै बुङोना गासिबो बुरबक गोजासै बिसोर मेगन सानाय मानसिफोरासो बिदि बुङो आसलथे जोंनो गासिबो फैसाखौनो नांगौ जायो फैसायालाय गासिबो जाजोबा जानायालाय नाथाय जोंनि समाजानो जोंखौ फैसानि खिथु खिथु खारनो होयो फैसा गैयाबाथाय रावबो नायफिना फैसा गैयै मानसिखौ मानसि बायदि साना थ' बे सुबुंनि समाजनि थाखायनो फैसाया गासिबो जाजोबनांगौ जायो बेनोथ'ब्रा दा आंनाव फैसायानो गैयाबा माखौ टेनसन लादों आं थानायावलाय खालि नों आंनि पार्टिनि खामानि मावनानै होदो निउसाव बा जाबायबो आं थानायाव जेबो टेनसन लानाङाब्रा नोङो आच्छा दे होमबालाय माथोबाव बिनि खुसियाव दे रंजादो आरो थफिराम नोंबो हिनजाव खारनायनि खुसियाव दे रंजा दे रंजागोन होमबालाय माथोबाव दे दानदो मेथाइफोरा बेसेथो दुखु दा खालामबाय थाबावनो बेनिखायनो दिनै रंजानोसैलै बिराद गोबाव जाबायमोन रंजायैया होमबालाय माथोबाव दे दिनै लागावनोसै बयबो दे आं मेथाइखौ दामनोसै बे बाथामिसा मालाय माहाजोन हौवाफोरजों थाफानानै जौ लोंहैदोंना आंखौ मिन्थिया सानदों बियो जुवायावबो फैसा गारबाय आरो जौ लोंबावनाय स्टार्ट खालामदों आरो बियो दिनैबा हले कानायाव गैयाहाय बालनि आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया आइया मा जाखो दे खाथियावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो बिदिसो रंजागासिनो दङ बियो आइ बाथामिस लाजिरोङै दाउस्रि मा खबर रिथा नोंजों रायलायाखै आङो आंनि हौवाजोंसो रायलायदों ओइ बाब्रा माबा न'आव थुनो बाथौ नङाबा खोथाया दिनै गाज्रि जागोन मिथिबाय एसे रंजादोंसोलै आं लोगोफोरजों बेसेबा गोबाव जाबायमोन रंजानो मोनैया न'आव ओंखाम दङना गैया बेखौ थाल गैया नों जौ सोलोंनो फैदों आरो एखनबा जौ लोंग्रा एखनबा जुवाया फैसा थांजाग्रा माब्रै जाखो नोङो बमब्र आं लोगोफोरजोंसो एसे लोंफैदोंमोनलै दाउस्रि मालाय नोंनि लोगोफ्रा फैसा थाखा दङ बिसोर टेनसन गैया आरो नों बायदि जुवायाव गेलेनानै फैसा हगारग्रा नङा मालाय बुरजा खामायदों नालाय जौ लोंनायावबो गारदों नोंहा खामायनायावबो गैया जौ लोंनायावबो थाफाबाय थाबा जागोन आरो बिसोरजों मालाया फैसा थाखा गोनांबानो नोंबो फैसा थाखा गोनां बायदि देखायगोन आरो जोंफोरबायदि मानसिया फैसा थाखा गोनांजों गोनां देखायबा लससो जायो मिथिबाय मालाय बिसोरनाव थाखा फैसा दं जौ लोंनानै गारबाबो जेबो खहा गैया नोंहालाय मा दंनायनि बिसोरजों समान जाफानांगौ जाखो हे जुवा गेलेनानै फैसा लस खालामग्रा स्कुटि दोनबोग्रा बापावै आयो अमा राजा नोंस्रा मालाय जौ लोंनानै फैसा उरायबाबो जेबो लस गैया बमब्रा इनकाम गैया दे नोंसोरनि बायदि बेनिखायनो नोंसोरो बमब्राखौ लोगो दाला मोजां खामानियावबा लोगो लाया आरो लायोब्रा लायो मोजां खामानियावबो नाथाय बमब्रुआसो जोंजों थाफायाना होमबाबो नोंसोरो बमब्रानो जौ दौनाङा मिथिबाय जुवायाव गेलेनानै बेसे फैसा लस खालामदों बियो खालि फुजायाव आरो दा राज फुजायावबो बिदिनो खालामबावगोन बेनिखायनो आं लानानै थांनोसै नोंसोरजों दिनै लोंफाहोआं ओइ बाथामिस थुदे माबा न'आव नङाबा दिनै हौवा मिथियाहाय आं बुगोन बापावै नोंलाय माथो बमब्रखौ बुखाबायानो
गामिनि मानसिफोरा मिथिबा नोंखौ फोरासिसो खाथिसिगोन हौवाफोराबा हिनजावखौ बुबा जेबो जाया आरो आं सोबानाय आन्थायानो माबा जाबाय हौवाफोराबा हिनजावफोरखौ जि बुफैयो जौ लोंना फैनानै ओमफ्राय आंहा जौ लोंनायनि बुनोबो मोना बिनि सायाव बियो बायदिसिना खालामबाय थायो जौ लोंनानै आरो जुवा गेलेग्रासो जाबावदों मिथिबाय नोंसोर मोजां लोगोआ मोजां आइडिया होनांगौबाल मा जौ लोंनायावल' लाफाबाय थायो बेनिखायनो आङो जौ लोंग्रा मानसिफोरखौ नायनो बायो जौ लोंनायावल' जि लोगो लागोन मोजां खामानियावबा बिदि लोगो लागोन ना आरो थामिसफोर थौ दे बामरा थौ बाप्पा माथो हिनजावजों लांजालायनायसो जाबायलै अमा राजा बेनिखायनो आं नोंखौ बुङो ना हाबा जाना लाब गैया नुबाय दा हाबानि एग्जाम्पला माबायदि हाबाखौ जाला माला जाजाला बायलालै दाना नांलाय खमलाय जाबाथाय मानसिफ्रा दाना न' गारनानै खारग्रा जाबाय हिनजावफोराबो सहायला हौवाफोरनि टर्चारखौ मिथिबाय गोदोनि बायदि नंला हिनजावफोरा खस्थ' सहायनानै थाग्रा हौवाफोरनि सिं जानानै थाग्रा बेनिखायनो हाबाखौ ना फारफ्रोमनिफ्राय साननानैसो हाबा जानांगौलै थौफिराम दा नोंहा हिनजाव खारजादों हिनजावखौ मोजांसो मोननांगौ नोङो खारबाय हामबाय होननानै नों बायदिबा सारा दुनियावखौनो बेरायबाय थासोमोनलां बे खेथ्रआव आं मालाय माथो बुंबावनो बादालिया गाव हारसिं फैनानै थाफैबा थाफैथोंसैलै लायबाय थालालै आं लायबाय थानाङा नोङो मिथिबाय खारदोंबा नों लायनोनो नाङा दिनै लायदाव गाबोन लायदाव खर'आनो 10थासो जानानै थागोन माने खर'आ गिलिरबो जागोन आरो खर'आ ओरैबायदि देरगोन ना बेनिखायनो थांदों बिमा बिफानि न'आव थाहैदोंना थाहैथों नाथाय गोरोन्थिया आंनिबो दंना होमबालाय माथोबाव हारसिं थादो नों मालाबा हिनजावखौ बुथारनानैसो लाखागोन ओरैनोबा थिग गैयाना नोंजों बिदि दा बुंलै बिनानावा हरदो आंनो लानानै थां हामानि दामिनि रोङि बिनानावफोरखौ लानानै थांबाबो अरजाथारला बाप्पा दिनै नों आंनो बिनानाव जासिलायदों नंगौना नङाब्रा लोमजादों नामालै मानसिया डाक्टरनाव लांनांगौ नामा आं लोमजायाखै भाइ आं मोजाङैनो दं खालि एसे टेनसन जानानै दं आरो इलेक्सननि टिकेट नांगौ आंनो नों जुदि आंखौ एसे हेफाजाब होयो थफिराम होमबा आंनि बिनानावखौ नोंनो हरबाय आं नंगौ नामा थगायाखैथ' नोंखौ बारा फोथायलाय लाङालै आङो जिबौआ गोदनायाव मेरायनानै थाबाबो जिबौखौ फोथायबावोलै नोंखौ एसे फोथायनो गोब्राब मोनोना आं खोथा होयोब्रा नों आंनि बिनानावखौ लानो गोसो लाबानो जाबाय खालि आंखौ हेफाजाब होबानो जाबाय जागोन दे आं गाबोन नोंनि न'आव थांनानै दाउदैजों रायलायहैगोन आं रायलायहैयो जेबो होनथारा आङो बे दुनियानि बादुलि मानसिखौ नायनो बाथारबाय आंबो दे होमबालाय गाबोन थांगोन आं नोंसानि न'आव आच्छा दे लोंदो बमब्राथ' थांबाय हिनजावखौ गिनानै दे लोंदो हिनजावफोरखौ एसे गिनांगौबोलै मानिनांगौबो होमबासो मोजां संसार जानो हायो बायदि मोनदों आं अमा राजा गावनि खोथाखौल' जानाय बायदि खालामबा जाया बायदि मोनदोंलै आङो बेनिखायनो हिनजावफोरनि खोथाखौबो खोनासंनांगौ मानिनांगौबो माथो हिनजावफोरनि खोथाखौबो मानिनांगौ बिसोरखौबो मान होनांगौ बिसोरनि थिनाय मथे मावनांगौ हिनजावनि खोथा मथे सोलिबा हिनजावनि गलाम जायो बे नङा हिनजावखौ जाय मानसिया अनो ना बे हिनजावनि खोथाबो मानियो जेरै नों नामा बानोदो दे लोंनोसै लागाव आरो मोनसे खोथा नोंथांमोना नैबे लाब्राबड' सिजन 1 खौ एसे काहानिफोरखौ एसे एन्टारटेनमेन्टखौ खम जानाय नुदोंब्ला लाब्राबड' कार्टुन सिजन 2 नि सेकेन्ड चेनेलाव थां लाब्राबड' कार्टुन सेकेन्ड चेनेल सार्च खालामबानो मोनगोन लिंकखौ गाहायावबो होनाय जाखागोन आरो बेवहाय नोंथांमोना ओरैबायदि कमेडि नुगोन ना जायफ्रा नायदों बिथांमोना मिनिनो मोनगासिनो जायफ्रा मिनिनो गोसो दङ बिथांमोना दानो थांनानै नायथां बिराद इन्टारेस्ट जागासिनो दङ नङाबा नोंथांमोना काहानिखौ बुजिनाय नङा दानिफ्रायनो नायाबा आरो केरेक्टार आरो नामफोरा एखेयैनो थागोन खालि स्ट'रियाल' बेलेग जागोन माने काहानियाल' बेलेग जागोन गासैबो एखे थाजोबगोन नाम केरेक्टार दै ओमफ्राय मानसिफोराल' एसे काहानिफोराल' सोलाय सोल' जागोन थ' नोंथांमोना माखौथो मिस खालामबाय थादों नैबे स्ट'रिखौ एसे बरिं मोननाय बायदि मोनदोंब्ला माने हाबा जाबाथाय एसेबाबो स्ट'रिफोरा बोरैबा जाखायो नङा होमबा सेंग्रा सिख्लानि काहानिफोर जायफोर नायनो गोसो जादों दानि जुगनि लोब्बा लाखिनानै बानायनाय जादों नोंथांमोना थांनानै माखौ नायबाय थाबैनो थांदो आरो 100K खालामनानै होदो 100K खालामोबा नोंथांमोना 20 जन सुबुङा गिफ्ट हेम्पार मोनगोन नोंथांमोननो जों गिफ्ट हरगोन 20 जन सुबुंनो सासे सानैनोल' नङा 20 जन बिनि मादाव नोंथाङाबो मोननो हानाय मा थिक नोंथाङा साननाङा जे आं मोननाय नङा होननानै मा थिक नोंनो मोननो हानाय बेनिखायनो नोंथांमोना थांनानै थाबैनो साबस्क्राइब खालामनानै कमेन्ट लिरनानै गालां थाबैनो 100K खालामनानै होदो दे रायजोफोर दे होमबा भिडिअखौ इन्जय खालामबाय थादो नै माथो हौवाखौनो रायै रायैसो लानानै फैदों बेलाय जानो आरो हौवाखौ बेफोरबायदि रायै रायै बुनानै लानानै फैयो आखलानो जाखायाहाय गावनानो गावहाबो खम थङालिथार माबा थाबाय बेवहाय सोरनिफ्रायबा सोलोंनो रोंदों मालाया जौ लोंफानो लोंफाग्रा मालाया खिजाबा जाफाग्रा आयो हौवाखौ बिदि रायबाय हौवाफोरालाय एसे एनैखौलाय रोंखायो बेखौनो एसे बुंनांगौ जाबाय मा होनदों नोंसोर आंखौ बायदिसिना रायखुमागासिनो नङा होमबा हौवाफोरालाय एसे एनैखौलाय लोंखायो माथो जों हिनजावफोरा हौवाफोरखौ आखाइ थिखांनो मोना नोङो फोरासेसो खाथिनांसिगोन बिदिब्ला जों हिनजावफोरा हौवाफोरजों बुजानो मोनो नाथाय हिनजावफोरा हौवाखौ बुनो मोना मानि आयेन बेलाय सोरनि आयेन बियो जोंनि मोदोमा लहा नामा हौवाफोरनि मोदोमा फदम बिबारनि नामा
हौवाफोरखौ बुबा लरहायलांगोन हिनजावफोरा बुजाबाबो जेबो जाया आरो खोनासं नोंसोरनि हौवाया जौ लोङो लोङा बे नोंसोरनि प्रब्लेम आंनि हौवाखौ जौ लोंनो आंबो बादा होआ नाथाय नांगौनि बारा जाबा बेखौ आं सहायनो हाया जेरै सिनि बारा जाबा डायबेटिस जायो बिदिनो जौ लोंबा बांद्राय लोंबा खहा जायो नखराव थाखा फैसा थाया जायो मिथिबाय आरो अशान्ति जायो जाम्बिल लुथुरिफोर नोंसोरनि हौवाया फैसा दङ जौ लोंनानै फैयो नोंसोरनो मोखाङाव फैसा गारलानानै होयो नोंसोर जेबो सानाना फैसा मोनबाय थायो नालाय दुगिथार नोंसोरो ओमफ्राय नोंसोरनि हौवाया दे मालाय सिख्लाफोरनि थाफियाव बानाय थाम्फैखौ जे माबानानै होयो होनानै होयो बेखौ गम गैया नोंसोरनि हौवाफ्रा सिख्ला देलोंखौ लानानै दैमा जिं जिं बियार गार्डाव होयो बेखौ फात्ता गैया नोंसोर गोदो आं सिख्ला समाव नोंसोरनि हौवाफ्रा आंनावबो मेसेज हरोमोन मिथिबाय मा नांगौ आं होजोबगोन आंजोंल' लाइनाव थाबाय था होननानै बुंलायोमोन मिथिबाय गावनि हौवाफोरखौ फात्ता लानो रोङा मालायनि नखराव मा जादों जाया बेखौसो नोजोर होग्रा दिनैनिफ्राय हौवाफोरनि मबाइलखौ नायखुमाग्रा जादो ना फरायनोबो रोंला नोंसोरलाय एसे हौवा माहाजोन मोनदों होननानै दुगिनानै लालाबाय थायो गावजों गाव ओजा हौवाफोरा मालायनि दख'ना सिङाव हाबैदों गमानो गैया थमिसफोर जेब्ला हिनजाव गदाय लाबोजागोन होमबासो अख्राङाव नायदाव गाबगोन नोंसोर जेब्ला हौवाफोरा नोंसोरखौ थालखौनो लाया मोनायाव हरफोराव आरो थालखौनो लाबावला खोमा नोंसोरखौथ' मानो होनोब्ला नोंसोरो बुरिबायना एसे हांसुं हांसाल नोदोर बुद्रां जाजोब्बायना नोंसोरनि हौवाफोरा दाथ' सिख्ला देलोंखौसो नायबाय दङ बेफोरखौ नोजोर होबा आंखौ नोजोर होनाङा मिथिबाय आंनि नखर संसारखौ आं हारसिं जालांगोन नोंसोर जाफाया बेनिखायनो गावबागाव हौवाखौ नोजोर हो लुद्रां बुसिफोर नंगौबोसो खोमा आरो बेनिखायनो आंना हौवाया दाना हरनि 12थायावसो फैयो फैग्रोमोना ओंखाम जायालासिनो उन्दुलांखायो मबाइलखौबो दाना खिनाय मानि लांफाग्रा जाबाय आंनाबो हौवाया दाना खिनाय हासुनाय मानि मबाइल लांफायो मबाइलाव नायनानै माबा मिनिस्लुबाय थायो आंहा भिडिअ नायनानैसो मिनिदों खोमा सानो भिडिअआवबो साउन्डबो गैया माथो थाल लानांसिगोनहाय बहाय नङाबा माथो दाना ओंखाम ओंख्रिल' बिथारो बेलेग जेबोखौनो रायलायला गोदोनि बायदि एदावलाबो जंखायलाबो बहाय एबारनिफ्राय मबाइलफोरखौ एसे नायखुमानांसिगोन नोंसोरबो बिदिनो खालामदो आंबो बिदिनो खालामनोसै औ दे हाफां दे ओंखामा जादो नों गुवाहाटीनिफ्राय फैनायनिफ्रायनो ओंखामखौनो जायाखै मेंनानै फैनाय मानसि इसिबां गोजान लामानिफ्राय गारि सलायनाय दे जादो दे हाफां ओंखामा दिनै आं नोंनि थाखाय ओंखाम संलायलायथारबाय देलाय जानानै खोन्थालाय थावदोंना थावाखै नारजिबोदां आं ओंखाम जाया मानो जाया जानांगौ जाखो नों बे अख्रा मानसिफोरनि खोथाखौ साननानैनो बेफोरबायदि ओंखाम जायालासिनो गावनि देहाखौ खस्थ' होगोन नामा थांनाय मानसिफोरखौ दुखु जाबाय थानो लाब गैया जाय गथ'आ बिमा बिफानि खोथा सानालासिनो गावनि मोजां मोननाय सेंग्राजों खारलांबाय इसिबां उन्दै बैसोआव आरो बेनिफ्रायलाय मा मोनबावगोन मा आसा खालामबाय थाबावनो दालाय थांनाय मानसिखौ दुखु खालामनानै लाब गैया जा दे ओंखामा नारजिबोदां नोंनो बुंलाय आं दिनैसिम आंनि फिसाजोखौ मोजां लामाजों इसिबां थांनो थाखाय फोरोंबाय इसिबां अनबाय आङो ओमफ्राय थाङै थुङै मा होनजाखो आं आंनि फिसाजोजोंनो आंथ' आंनि फिसाजोखौ मालाबाबो सम्पति बायदि मोनाखैना बिमाफोरा गावनि फिसाफोरखौ गावनि देहानि अंग बायदि मोजां मोनो माबा जासै थाल लाबाय थायो बेखौ बुजियालासिनो दिनै आंखौ बियो गोखा बुंहरबाय आं नोंखौ बुंखादोंमोन ना बाद हो होननानै दानि गथ'फोरा गावसोरनि बुंनायफोरखौसो राइट सानो मोजां मोनलायनायाव मानि हेंथासो होनबावगोन नाथाय थार मोजां मोनलायनायनिख्रुइबो बे बुहुमा जे बेसेबां गाज्रि जालांदों बेखौ ताल मोनाखै बिसोरो बे बुहुमा जे माबायदि जालांगासिनो जेराव अनलायनायाबो दाना कमप्रमाइस जाबाय मोजां मोननायफोराबो दान्दिसेनि थाखायल' जाबाय दिनै मोजां मोनगोन गाबोननो गाज्रि जागोन बेफोरखौ बुजियालासिनो बिसोर थांदोंना थांथों एसे फस्थायनो होथों दिनैल'सो बिराद मोजां मोननायनि निसायाव दङ बिसोरो नांगौबा ओंखामखौबो रानजालायनाय थागोन नाथाय सानबेसे ओंखाम रानजानो बिसोरलाय गाबोन समफोरनो गिदिंनानै फैफिनगोन बिसोर जाय मानसिया आंखौ दुखु होदों बे मानसिया आंनि फिसाजो मालाबाबो नंला गिदिंनानै फैफिनबाबो नांला आंनो जिबायदि दुखु होबाय बियो आंखौ आंनो गावनि बिमाखौ इसिबां दुखु होआखैदां आं जुदि बिनि बायदि आराम बिमा बिफानि सायाव उदां मोनजानाय मोनब्ला गोसो होनानै लेखा फरायगौमोन आङो गासैबो सुबिदाखौ बिमा बिफानि आमोलाव मोनजोबनाय मोनब्ला मोजां लेखा फरायनानै माबा मोनसे मोजां खामानि मावगौमोन आं दा नै न'खराव आंखाल थानायखाय
जेबोखौनो गोसो बायदि मावनो हायासै हाबा जानांबाय बिमा बिफायाबो हाबा जा होननानै बुंबाय थायो जोंना गोदोना दाथ' जों हाबा जा होननानै गावनि फिसाफोरखौ बुङानो एसे टाइम लानानै हाबा जा एसे बुहुमनि मुमायाखौ नायग्रो होननानै बुङो होमबाबो मालाय गोसो थोनायासो देरसिन जाबोबायलाय माथो बुंबावनो दिनै आंखौ मानसिफ्रा मिनिगोन दासो मोनदों हाबा होननानै बुंगोन नाथाय जेबो लाना गावबा गाव सासे बिफा जानांगोन बिमा जानांगोन होमबासो मिन्थिगोन अब्लासिम रावबो बुजिनाय नङा आंखौ मिनिगोनसो अब्लासिम आंखौ दुसिगोनसो आंनि खामानिखौ बयबो गाज्रिल' नुगोन दिनैसिम आं रावनिबो गाज्रि खामानि मावाखै दिनैसिम आं रावखौबो नासयनानै थायाखै बयखौबो नांगौ समाव हेल्प होयो नाथाय मा मोनखो आंहा दिनै गावनि फिसाजोंनो नासयजाबाय बेनिफ्राय दुखुनांथावसिन मा दंबावो हाबां दे ओंखामा जादो नों फावगालिनि खोथाखौ लानानै इसेबां सानबाय थानांला दे बे बुजियाव बायदिसिना बुंबाय नोंखौ देनां बुजिबा गावनो लाजि मोनफिनगोन जेब्ला बुजिगोन ना अब्ला बिराद गोबाव जागोन आरो दिनैनि बायदि समखौ मालाबाबो मोनफिना बियो दाबायदियाव जुदि नोङो फावगालिखौ लायफिन होननानै बुङो ना लायफिनखानाङा दिनै आङो महिला कमिटिफोरनि प्रेसिडेन्ट आं मानसिफोरखौ बोसोन होयो दिनै आंनि फिसाजोआनो बिदि जाबाय बेनिखायनो आं दिनै प्रेसिडेन्ट जानानै गोख्रों समायखिरा लागोन आंनि फिसाजोआ जिबायदि गोरोन्थि मावदों बिनि निमाहा मालाबाबो मोना बियो आं अलरेडि निमाहा होनानै बेखौ गुवाहाटिसिम लायफिनखादोंमोन गावहासो फैयाखै थाथोंसै बियो बेवहायनो औ थाथोंसै दे बियो मा खालामो खालामनानै जाथोंसै हांग्रेमोननिनो खोन्थाहैदां फैफिनाखै होननानै आं रावजोंबो रायलायनो गोहो गैला दे ओंखामा जादो बेफोर उनाव जाबाय थागोन आच्छा दे आङो खामानि दङ दिनै हराव फैनो हानाय नङा साइडआव खामानिया सोलिगासिनो दङ थांनानै नायफा खालामहैयाबा जाया इन्जिनियारफोराबो बिराद फाल्तु जागासिनो नों थाथ'दो दे आं बोरै नर्मेलाव थानो हानो दे जाय फिसाखौ उदैयाव 9 मास लानानै जोनोम होबाय खांबाय बाबाय बेखौ आं बोरै इसेबां गोरलैयै नागारनो हानो अब्लाबो बे बाराव एसे गोख्रों जायाबा जानाय नङा आवगालि नोंखौ आरो आं मालाबाबो निमाहा होआ आं आरो मालाबाबो निमाहा होला नोंखौ सोरबा आंखौ मानो गोसो थोगोन सोरबा आंनि थाखाय मानो फाग्लि जागोन सोरबा आंनि थाखाय मानो गावनि टाइमखौ लस खालामगोन सोरबा आंखौ मोना साननानै मानो गाबगोन सोरबा आंनि थाखाय गावनि टाइमखौनो मानो लस खालामगोन सोरबा आंखौ मानो मोथो गोसो थोगोन मानो होनोब्ला आं नेवला बयजोंबो बासिजाग्रा नङा होमबा नोंबो आंखौ बासियो बयबो आंखौ बासियो मानो होनोब्ला आंनि महरखौ नोंथांमोना नायनो बायो दिनै रोखा जाबाय बुहुमाव महरा इम्पर्टेन्ट होननानै आंनि महरा जुदि मोजां जानायमोनब्ला नोंथांमोना आंखौ अनसायगौमोन नोंथांमोना आंखौ बोजबगौमोन खुलुमगौमोन नाथाय आं नेवलाला उदै गेन्द्राद्राखाय नोंथांमोना आंखौ मोजां मोना मा आं बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थाय गैया नामा इसोराथ' आंखौ बे बुहुमावनो दाना हरदों अब्ला नोंथांमोना आंखौ मानो नायनो बायो आंथ' जोबोद मोजां आंनि गोसोआबो जोबोद साफा नायनो खालि एसे दुब्राब्रा लोदोदो आरोना उदैया सेमबा आंखौबो गोजौ नुगोनब्रा ओइ नेवला गाहुआ नों गोसोम नेवलालानो आंखौ फेसबुकाव टेग खालामनो लाजिया नामा मानो नंनायनि नङिनि टेग खालामबाय थायो नों आंनो मानसिफोरा आंखौ नोंनिसो गार्लफ्रेन्ड सानलायबाय दै आंखौ दिनैनिफ्राय टेग खालामनांला नों टेग खालामनायानो माबा मोनसे जायो नामाब्रा नों आंनि लोगो नालाय नोङो टेग खालामबायब्रा जाहाथे नोंनि लोगोफ्राबो आंखौ नुथों होननानै आं जोबोद हेन्डसाम ना दिनैनिफ्राय आंनो टेग खालामनांला नोङो बांद्राय फेसबुकाव आंनि नाम होनानै टेग होबाय थानाङा गाज्रि फाज्रि माथो जानोब्रा आंबो दाम गोसाब्रा मा गोसोम होननानै आंखौ बासिलायबाय नामालाय नैबे नेवलाखौ नोंसोर बिराद गोसोम होननानै बासिगासिनो ना नेवलाया दिनै पार्लाराव थांगोन पार्लाराव थांनानै आंनि मोदोमखौनो सोलायना लाना फैगोन आं दिनै नोङो मा खालामो खालाम आंनाव फेसबुकाव टेग खालामनाङा नङाबा आं नोंखौ ब्लक खालामगोन मिथिबाय आच्छा आंखौ गोसोम होननानै इसिबां बासियोना नोंसोर फेसबुकाव टेग खालामबाबो दाय जायो गोसोम मानसिनि पावारखौ मिन्थियाखै बिसोरो गोसोम मानसिखौ मोननो थाखायनो आफ्रिका निग्र' कान्ट्रियाव थांनो नागिरो बर' सिख्लाफ्रा मिन्थिनानै मोनाखै मा बर' मानसिनि गोसोमखौ फसाया नामा बिसोर निग्र' गोसोमाबा गोसोम आं गोसोमखौबा खोब नायनो बायो बारनानै गोदना हारा जोगोनलै आङो मोनलायलायनाय मिन्थियाखै बिसोर आंबो गुफुर जानो लुगैयोब्ला नाथाय मानसियानो गोसोम उजिखाबायबा
खावनायखौ फाननानै मोननाय फैसाया बेजोंनो देलायहोनि रा बेनिफ्राय एसे बिहावसोखौ मिनिहैनि माथो आंनि हायना महराव बिहावसोआ गोजावनो हानाय ओरैनोबा फिसालायाव बेना बोरैबा जानानै दङ बेनिखायनो बिजामादै थाहैनोसै हाजारखि आंखौ बुवा मानो आं गिया प्यार कियाथ' डरना क्या दालाय माथो खालामबावनो हापां जुदि गावसोरनो फैनो गोसो गैयाबालाय आंखौ गेजेर गेजेर फन खालामो आं इसेबां लिंहरबाय गैया बिफायानो बादा हरदोंनो फैनाङा होननानै अमा राजाया बादा हरदों मा होननानै न'आव फैनो मोना दिनैनिफ्राय नों आंनि फिसाला नङा होननानै हा बिफाया बिदि बुंहरामोनबा नोंसानि फिसाजोखौ लानानै फैगौमोनदां न'आव गैया अमा राजायानो रायहरदोंसोनो मानो रायनांगौ बियो अमा राजाया गावनि फिसालाखौ बिदि होखारो नुबाय दा अमा राजाया फिसालाखौ होखानानै मा खालामनानै लाखो नोंसानि फिसालाया जेरावबो थानो जायगा मोनैखाय गोदाव सोराव जानायखाय आंनि फिसाजोआबो थांफायाखै बे औहाय बेफोरबायदि होखारनाङा होननानै बुङो खोथाखौनो मानिया नोंसानि फिसाजोखौ गोसो थोनायनिनो दाय जाथारो आंबो जायो आरो हाबाखौनो होनो बायो आं बिसोर सानैखौ दा बायदियाव बिसोर सानैखौ हाबा होयोबाबो नांलाय खमलायसो बारा जागोन जा एसे मोजां सोमोन्दो दं जोंना आरो बांसिनसो गाज्रि जागोन खाथिनिफ्राय खाथि हाबा होयोब्ला बांसिन नांलाय खमलाय जायो आरो अमा राजाजों आंजोंथ' नांलायलायनायानो जायो जोंनि नांलायनायाबो फिसाफोरनावसो गोहोम गोग्लैगोन आंलाय जाम्बि मानसि माथो होनबावनो हापां आंहा सानदों फिसाफोरा न'आव फैनानै थाफैथोंसै हाबा होनोसै होननानै मालाय गावबागाव मावगोन दांगोन जागोन बिदि नङा आंग्रिमोनदि बिसोर हाबा जाबाबो ना साननैसोल'सो खुसियाव थाफ्लागोन बोसोरसेफोरावनो बिनि उनावनो एफेयार लालायनायसो जागोन मिथिबाय सासेया सोरबा हिनजावखौ गोसोथोगोन सासेया सोरबा हौवाखौ गोसोथोगोन मोजां संसारानो जानाय नङा जेसेबांनो थाब थाबनो हाबा जादों दाबायदियाव बिसोरनि संसारानो गाज्रि जागासिनो बांसिनानो उन्दै उन्दैयाव हाबा जानायफोरानो बांसिन खारला खारलि जागासिनो आङो उननि खोथाखौ साननानैनो हाबा जाजानो बादों बिसोरखौ एसे फरायबा बैसो जानानै हाबा जायोबा बुजिखानायजों मानायजों हाबा जानायफोरा गारलु गारला जाया जाय मानसिया बैसो जानानै हाबा जायो बिसोरनि हाबाया थिखिखायो थैस' थांस' रायजो जाखायो उन्दै उन्दै बैसोआव हाबा जानायफोरनासो नांलाय खमलाया बारा जालाङो न'खराव सान्थि गैयै जायो आरो दानि जुगावथ' नुबाय दा बेसेबां मालाय हौवाजों मालाय हिनजावजों खारलायो बेफोर गासिबो हाबा जाब्रबनाय मिन्थिया हसिया हाबा जानाय बेफोरनि थाखायसो जादों जाय मानसिया बैसो जानानै हाबा जायोना बिसोरनि संसारा गाज्रिबो जाया आं माथो बुंबावनो आरो आंहा बेल'सै फिसाफोरा फैनानै न'आव थाफैथोंसै दाबायदियाव फिसाजोआ फैफिनबाबो आंनो नांथारा नोंसा बिहामजो लायोबा ला आंहा जेबो सोमोन्दो गैला बेजों दे फन हरबा आं लाबोनो खोन्थानोसै हा बे बिफायासो माबा माबि होनहरलायगोन नामाथाय आं जेबो मिन्थिला बिफाया जुदि फिसाजोखौ लाबोफिननो नागिरबाबो नांथारला आंनो गथ'फोरनि खोथा लानानै गथ'फोरनि थाखाय आं इसेबां टेनसन जाला जि जानांगौ जाबाय मोनखाबाय दा आं टेनसन जानायाव गैथारला दे होमबा नोंबो मोजाङै रेस्ट लादो मानसिखौनो बेमारि नुबाय आंबो नोंखौ दे रेस्ट लादो आं थांनोसै दे थांदो मा खालामो खालामथों गावबागाव लाइफ ना आं बिनि लाइफआव इन्टारफेयार खालामा आंनि लाइफआवबो दा फैफिनदोंसै बियो आंलायनो बिनि लाइफआव डिस्टार्ब खालामदों दरखार गैया डिस्टार्ब खालामा आं एमाव राजाजों रायजो जायोना आलो गोजोन रायजो जाबाय थाथोंसै बियो लोगो गोदाननि लोगो गोदाननि जय तपेराम दस्ते हिनजावफोरनि टेनसन लानायखौ गार आंजों ओंखारफा बुहुमखौनो रुल खालामगोन जों आरो आंजों थाफाफा हिनजाव साबेसे नांगौ नोंलाय गासिखौबो मोनजोबगोन जागोन दे इलेक्सनावल' देरहाथों गासिबो थिग जाजोबगोन थाखा गारबानो हिनजाव मोनोलै थाखा गारबानो सिख्ला मानसिया खारफायो मिथिबाय बेनिखायनो नों टेनसन लानाङा टपिबाय नैबे अमा राजा दं दे जाबायब्रा थांदो रब्रा फाउदर नोंनि नामानो फाउदर नङामोन होनलाय औ आंनि मुङानो फाउदर आयालाय आया बहा थांलायखो बेलाय गामियाव एमाव लायनो ओंखारलांदों नोंखौ दुरलाय एमएलए बायदि नुयोलै माबाफोर जायो नामा नोङो दुरलाय एमएलएनि जेबो जाया आच्छा थाइबानि लारु सिख्लाना हाबा जानाय नोङो हाबा जादोंमोन दा गैला हौवाया दस्रा हिनजाव लानानै खारबाय बापावो इसेबां मोजां समायना दुरलायला हिनजावखौ सोर हौवाया गारनानै थांखोलै मालाय सोरबा हाबा जानाय हिनजावखौ लानानै खारबाय आयला नोंखौ गारनानै उल्था मालाय हाबा जानाय हिनजावखौसो लानानै खारबाय औ बेनिखायनो न'आव फैफिनबाय आं जेबो नङा मोजाङानो जाबाय दे आच्छा दुरलाय माबाफोर नांगौ जायोब्ला माबाफोर खस्थ' मोनोब्ला नैबे अमा राजाखौ गोसोखांबानो जाबाय आरो नैबे टपेरामखौबो मा नांगौ टपेरामा होजोबगोन दे जागोन
दे जों थांहोलांनोसै बेसेबां जाखो फैसाया 200 जाबाय 200ल'थार दे आं 1000 होनानै गालांगोन आंबो 1000 होगोन ओइ थफेरां मा आंनिखौ सोलोङोलै अनदोंब्रा हौवाजों गारना थांजानायखाय आच्छा बार' थाइबानि लारु नो फैसाया 2000 दं बेवहाय नै आंनावबो 5000 दं लांदोनो जारौ एसेबां बुरजा नाङा दे जौ फाननाय खिनिखौ होलांबानो जाबाय जेबो नङालै जारौ देलायग्रा बायनानै लाहैबानो जाबाय दखनाफोर नांगौबा दखनाफोर बायनानै लाबानो जाबाय औ खानाय गोलावफोर खालामजानोबा खानाय बोजानोबा थांबानो जाबाय दे जारौ दे नोंसोर अननानै होबायबालाय लानोसै आंबो लाजिनानै लाब गैयालै दुरलाय लाजिबा खाजिसो गोमायो नो जारौ लाजिनाङा लाजिया दे थां फैसाखौ मोजां जायगायाव दोनै थां ओमफ्राय गाबोनफोर पार्लारफोराव थांनानै एसे देलायहैजादो जागोन दे आं फैबाय थागोन दे गेजेर गेजेर ओइ थफेरां मा मालाय नोजोर होनाय होफायोब्रा आं नोजोर होआखैब्रा आं अनदोंसो इसिबां समायना सिख्लाखौ सोर फाफि हौवाया गारनानै खारखो होननानै अब्लाबो बांद्राय नोजोर दाहो नोंलाय मानो नोजोर होदों नोंसो नोजोर होनाङा मिथिबाय आच्छा दादागिरिबाव हा आंसो नोंखौ बे जायगायाव जौ लोंनो लानानै फैदों थ मोजाङै लोंनोबा लों नों जौ लोंनो लाबोबानो जे माबा मोनसे गिदिर खामानि मावबाय बे नङाब्रा ओइ बांद्राय बुंनालै मा जाखो बांद्राय बुंबा खोथाया गाज्रि जागोन आंजोंबो खोथाया गाज्रि जागोन मिथिबाय दुरलायखौ बांद्राय नोजोर होनाङा थोद नोंसो होनाङा मा नांनो नामा नांगोनथ' आरो ओइ नांनोबा थौ नांलायनाङा दे आं नांलायबा जोबोद गिनाय मोनो बिनिखायनो नोंसोरो नांलायनाङा दे नांलायनायखौ आं इसेबो सुखुथारा अननानै सानैबो नांलायनाङा ओइ जों नांलायाखैब्रा औ जों नांलायाखै जोंना रायलायनायानो मालाबा मालाबा बेफोरबायदि नांलायनाय बायदि खोनायो जोंनि रायलायनायखौ नांलायनाय बायदि खोनायोलै जारौ दे होमबा नोंसोर थांदो जागोन दे जारौ आं फैफिनगोन दै आंबो फैफिनगोन जारौ नों मोजाङै थाबानो जाबाय जागोन दे अके बाय बिदिबालाय ओइ अमाराजा थौदो नों थौग्रोब्रा ओहो सानैबो ज' थांगोन आच्छा बार' थाइबानि लारु माहाजोनखाय फैसानि दुगाथार आंहालाय मा फैसा मोनबानो जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु खावबालि उन्दुदो दे गाबोननि दिना जाहाथे मोजां थाङो आरो आंबो गाबोन फुङावनो खामानि नागिरहैनांगौ जागोन दे महाराजा ओमफ्राय गोजांगोन नामाब्रा गोजांबा आं खम्बलखौ दिहुननानै होनोसै ओहो बांद्राय गोजांनाय मोनाखै दे गोजांबा खोन्थाबानो जाबाय दे होमबालाय गुड नाइट अके गुड नाइट लोगोफोर भिडिअखौ नायगासिनो दङ ना दङबा दे साबस्क्राइब खालामनानै गालांदो लाइक मोनसे लांदो आरो सेकेन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामहैनो दाबाव 100K जाबा नोंथांमोननो गिफ्ट एम्पार होनाय जागोन आरो 100K जाजासिम नोंथांमोनखौ जों गोसोखांहोबाय थागोन जाहाथे नोंथांमोना बावालासिनो डाइरेक्ट सिजन 2 खौ नायहैयो लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलखौ बेवहाय केरेक्टारफोरा गासिबो एखे थागोन नामाबो एखे थागोन स्ट'रियावल' बेलेग माने काहानियाल' बेलेग